Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ दा बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय Bodo Job Info YouTube channel दा गोबां नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एग्जामा माब्ला जागोन दा आंबो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ मानोना गोबाव जाबाय आरो लोगोसे जेब्ला फैयो नटिसआ नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन दा फाइनाली मोनसे गोदान अफिशियेल नटिस मोनदों गोबां भाइरेल जाबाय जानांगौ फेसबुक पेजफोरावहाय दा जों बेखौ नायगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम डेट ओंखारबाय आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना गाबोननिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन दा मा पस्टआ हाग्रोगोन जों A to Z नायगोन नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो कमेन्ट्सबो खालामदो आरो हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो एडमिट डाउनलड खालामनो हायो आरो आनजादाव थांनो हायो दा बे एग्जामा बबेयाव जागोन डिटेल्सआ गैथ'वा दा जों फैग्रोबाय अफिशियेल वेबसाइटआव दा बेनो जाबाय CSB आव फैयोब्ला जों नटिसखौ नायोबा जों दासिम नटिसआव क्लिक खालामबा जों नटिसखौ मोननाय नङा मानो होनोबा बिथांमोना दासिम आपल'ड खालामाखै जानो हागौ बिथांमोना गाबोननि समाव आपल'ड खालामगोन आरो एडमिटआ गाबोन बे साइटआवनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनो जाबाय एग्जामनि दा जोङो नटिसखौ नायग्रोनोसै बे नटिसआ फेसबुकफोराव गोबां गोसारबाय जों बेखौ दानिया नायनोसै दा बे नटिसखौ जों नायबाय आरो बे नटिसआ फैदों बेयाव नायदों जों नुनो मोनदों बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बेखौ रिलिज खालामदों पाब्लिश डेटआ जाबाय 25 नभेम्बर एबा दिनै होदोंमोन दा बे नटिसआनो गोबां गोसारगासिनो दङ नाथाय पर्टेलाव फैथ'वाखै दा बेयाव आं डाइरेक्ट नोंथांमोननो बुजायना होनोसै जाहाथे बयबो क्लियार जायो दा एग्जामा जोंनिया माने पस्टआ मोननै रोखोमनि दंमोन ना ग्रेड 1 आव आरो लोगोसे जोंहा गार्डआव आरो दा सबसे फार्स्टआव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय फरेस्ट ग्रेड 1 आवहाय आरो लोगोसे नोंथांमोननि गार्डआ उनावसो जागोन नेक्स्ट सप्तायाव जागोन आरो दा बेखायनो फरेस्ट गार्डनि नोंथांमोननि एग्जामा जागोन 15 डिसेम्बराव नाथाय ग्रेड 1आ जागोन बेनो जाबाय जोंहा 8 डिसेम्बराव एबा 8 डिसेम्बराव फरेस्ट ग्रेड 1आसो जाग्रोसिगोन बेखायनो गाबोन नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय गाबोन नोंथांमोना 26 नभेम्बर जानाय लोगो लोगो मोननै अफिशियेल साइटनिफ्राय बेयाव होनाय दङ नै बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बाथ्रा जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि वेबसाइट बेनिफ्राय मोनसे जाबाय CSB निफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो अके देन बेनिफ्राय 28 नभेम्बर जानाय लोगो लोगो फरेस्ट गार्डखौ नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो एग्जामा 8 डिसेम्बरावसो जागोन आरो बेयाव एसे गोनो गोथो जानो हागौ नोंथांमोना जाहाथे बेखौ क्लियार जायो दा गोरलै बाथ्रायाव नोंथांमोननिया माने 8 डिसेम्बराव जागोन बेनो जाबाय फरेस्ट ग्रेड 1आ आरो लोगोसे 15 डिसेम्बराव जागोन फरेस्ट गार्डआ आरो अके स' बेखौ आं नोंथांमोननो बेयाव गोरलै बाथ्राया बुजायबाय जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियार जायो देन एडमिट डाउनलड खालामनाया नोंथांमोना माने ओरैबायदि जाहाथे थाब खालामना ला जाहाथे पर्टेला बिजायोबा गोबां प्रब्लेम जानो हागौ दा बेखायनो एडमिटखौ नोंथांमोना ओरैबायदि बुंदों जे जायनोखि फरेस्ट ग्रेड 1 आव खालामदोंमोन नोंथांमोननिया 3 डिसेम्बरसिम एबा 3 डिसेम्बरनि सिगां एडमिटखौ डाउनलड खालामनो थिनदों आरो लोगोसे जायनोखि गार्डआव खालामदों नोंथांमोना 28 नभेम्बरनि दा बेयाव 6 डिसेम्बरसिम नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन अके बेखौ आं क्लियार खालामबाय दानिया बे एग्जामाव माबायदि सिलेबास फैगोन माबायदि साबजेक्ट दानगोन जों बेखौ नायनोसै मानोना साडेनलि एग्जाम डेट ओंखारबाय जायफ्रा मोजां फरायदों नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै क्लियार खालामनो हागोन दा बेसेबां नाम्बारनि जागोन बेखौ जों मिथिथ'वा जेब्ला गाबोन एडमिट होयो नोंथांमोना गासैबो नायनो हागोन दा जोङो नटिसखौ नायनोसै जे बेसेबां नोंथांमोननि पस्टआ दंमारोमोन दा बे जाबाय अफिशियेल नटिस फरेस्ट नोंथांमोननि ग्रेड 1 आव 84 भेकेन्सि बेनिफ्राय गार्डआव 330 पस्टआ दङमोन नोंथांमोननिया बेयाव दङ नै एन्ड बेनिफ्राय एग्जामा 3 आवार्स जागोन एबा 3 घन्टा जागोन आरो बेयाव साबजेक्टआ जिके थाबाय मेथ्स थाबाय इंलिश थाबाय बे मोनथामनिफ्राय दानाय जागोन आरो अके आरो बेयाव फार्स्ट जाबाथाय फिजिकेल टेस्ट दङ थाबायनाय 26 km हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 16 km हिन्जावफ्रा थाबायनांगोन 4 आवार्सआव एबा 4 घन्टायाव नोंथांमोना थाबायनांगोन आरो बेयाव पास जाबाथाय मेडिकेल टेस्ट आरो लोगोसे भाइभा टेस्ट नोंथांमोनखौ लानानै डाइरेक्ट साख्रि बेनो जाबाय BTC आव फरेस्ट डिपार्टमेन्टआव दा बेनो नोंथांमोननि थाखाय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे गाबोन एडमिट डाउनलड प्रसेसखौ नोंथांमोना फिन खनसेबाव नायो